खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बडलेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ धमधमा ओनसोलाव जौ सेरेब सावनाय फाननायखौ होबथानायनि आबकारि बिफाननि अभियान धमधमा ओनसोलाव जौ सेरेब फाननायखौ होबथानायनि आबकारि बिफाननि अभियान আজি আমি আবকাৰী আৰু নলবাৰী আবকাৰী বিভাগ আৰু ধমধমা আৰক্ষী থানা মানে আৰক্ষী মিলি আমি ধমধমা বৃহত্তৰ ধমধমা এৰিয়াত এটা চুলাই বিৰোধী অভিযান চলাওঁ जौ सेरेब लोंनानै खमैबो 150निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा थैनायखौ गोबानानै लानायनि उनावनो रायजो नाङै सिरि मोनखाङो पुलिस एबा आबकारि बिफाना मैया थांनाय बुधबाराव धमधमानि बुधबारारि हाथायाव पुलिस थाथावनिनि हेफाजाबाव नलबारि आबकारि बिफाननि नायदिंगिरि चक्रधर बेसनि दैदेननायाव फैनाय मोनसे पुलिस दोलोआ अभियान मावथोंनानै खमैबो 800 लिटारसो सेरेबफोरखौ गाज्रि खालामनायजों लोगोसे लाइ लथरफोरखौ सिफायजोबो बेनि उनावनो धमधमा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय बुनबारि महिना राङाफालि भेलामारि बायदि बर' गामिफोराव अभियानखौ मावथोंनानै गोबां बिबांनि जौ सेरेबफोरखौ लखबनानै गारनानै धंस खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों महिना बुनबारि राङाफालि बाजार भेलामारि आदि বিভিন্ন ঠাইত অপাৰেশ্যন চলাওঁ आबकारि बिफाननि बेबायदि खामानिखौ रायजोफोरा बाख्नायदों भेलामारि आदि বিভিন্ন ঠাইত অপাৰেশ্যন চলাওঁ আৰু এই অপাৰেশ্যন চলাই আমি কেইবাশ লিটাৰ চুলাই লগতে চুলাই মদ বনোৱা পাঁচ গেলা পাঁচ আমি ধ্বংস কৰোঁ আৰক্ষীৰ সহযোগত বিভাগে আমি নলবাৰী সদৰ আবকাৰী বিভাগ নিউজ ডেস্ক ৰিপৰ্ট বডলেণ্ড খৌৰাং।